morning लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नुसोबो आंनि फेसबुक आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लोगोफोर चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन थ' बिदिब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामला नायलां गुड मर्निं एभ्रिवान लोगोफोर नै जों दिनै सिखारनानै बेरायदों आरोना मामाजों आंजों हेल' होनोलाय मामा लोगोफोरखौ हेल' होनोलाय लोगोफोर आं नोंसिनाव मोनसे खोथा सोंनो आरोना दिनै फिसाजोखौ खोमा सुफ्लुंगोन आरोना खोमा सुफ्लुंनाया फारसेयाव थाइबेसे लायो आरोना माने माबाजों सुफ्लुङो आरोना टाउनाव बिउटि पार्लाराव सुफ्लुंसै थाइबेसे लायो बेखौ आं मिन्थिनो लुगैदों आरोना आं मिन्थिफेरा हिन्जावाबो मिन्थिया बेबो मालाय गाङलिया सिख्ला नालाय बेबो माबा खोमाखौ गामियाव सुफ्लुंजानायनि मिन्थिया बेबो स' आं बेखौ मिन्थिनो लुगैदों आरोना एक्साइटेड जाना दं आरोना मिन्थिनो लुगैनानै खोन्थाहरनोसै ना मामा जोंनो जों गुसु गुसु आखाइ दांना नै खारबाय नै मामाया खारबाय न' दै गुसु दांना होदो फुंनिफ्रायनो दै गुसु दांबाय थानांदो जि हारि सुबाय दा थोरसि खुरै सुनो दंबावो ओंखाम संनो दंबावो लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ नुबाय थागोन आरोना जों स्मल फेमिलिनि भिडिअखौ जों माबोरै मावना जायो दा माबायदि खालामनानै संसार जालांगासिनो बेखौ मिन्थिलांगोन आरोना लोगोफोरा नायलांबाय थाबा जालालै न'फोराबो नै बायला जिला गोजासो लोगोफोर मादि खालामनो मादै होनो मा खालामखोबा मादैयाबा मादै मा खालामदों गैया रावबो गैया बिब'ल'सो दङ धनिसानि बिब'ल'सो दङ ओइ थांफिनसै नामा मामा दसेबाव गुसुलै बोथोरा लामायाव दसे ओंखारलांसै नामा मामा नैबे अंगनबादिनि न' आरोना नैबे अंगनबादि न' लामाया नैबेनो ओरै थांबा गामि गेजेराव हाबहैनो हागोन ओरैहाय गामि गेजेर मोनहैगोन ओमफ्राय नै ओरैबा टाउनाव मोनहैसिगोन आरोना जोंहानि न'आ बेजों हाबलांबानो मोनहैसिगोन आरो बै खनायाव ओइ हाजिराफोर मावबाय थादोंना हाजिरा हाजावबाय थादोंना बेजोंनो बेरायनो थांनो माबेयाव जायगा बेरायनो फैदोंलै दिनै उन्दुवाखै बेरायनो लिंबाय थायो आयंसो ayang boleh kan ada ni bawa tanah cik mana dek kalau cuna irben jiu jauh ontilah Cina derbenang deh enggak cuma sudah ada ayo sanggup sudah ya suka betul sekali ya unci aku sudah ada nah hinjawa ang nih cuma nunggu berapa hinjawa gua ke ini small family nih ini arna yang terus kulit suye dari motor nih Kentex Nang gadi berai arna ini fungainya arna dan sih biasanya tanggal pilih kalau saya yang itu kono marah biasanya tanggal pilih kamu nih yang tanggal noa लोगोफोर नैबे उन्दुग्रानि नैबे ओंखाम संग्रा आरोना
นี่คำสลีพันคำสลีมันมาบนะฮะเดี๋ยวเด้อไปชิมรสอะไรมั้งเดี๋ยวนู้นมันจะเยอะเลยต้องไม่ฟรีมันมาคำทะเลนี่มันมาคำได้ทะเลมันมาคำได้โอ้นี่มันมาคำได้นี่เอาใครเราชื่อบ่อยคือได้นี่มาเอาเนี่ยมาอย่าเสียคือ cô đỡ lắm rồi Colgate lah dia nak brush lah dia. Brush lah dia hen. Nama Tolo kabar video ko bekinawna dont'नाय जाबाय नै फिसाजोखौ फुथुना नारगासिनो आरो आंना. Bye bye. love से